गिबि गिबियाव बयनिसिमबो खुलुमनाय जासिग्रोनाय जायो। दा बे भिडिअनि गेजेरजों आङो फैबाय थानाय जेहेतु लकसभा इलेक्शन बा बे लकसभा इलेक्शननि कक्राझार कन्स्टिट्युएन्सिनि बिसारथिफोरनि सायाव आं फंनैसो बाथ्रा बुंनो थाखाय बे भिडिअनि गेजेरजों आं बुंथिनो थाखाय आवगायदों। दा दिनै आं गिबियाव बुंग्रोनो सानदों जे बिपिएफ हान्जानि सायख'जानाय बिजाथि मानाव गेदेर प्रमिला रानी ब्रह्म बिथांनि सायाव आं फंनैसो बाथ्रा बुंनो थाखाय बेयाव आवगायदों। दा दिनै बिपिएफनि दैदेनगिरि मानाव गेदेर हाग्रामा महिलारिजों लोगोसे बिथांमोननि गुबुन गुबुन बिबानाव थानाय दैदेनगिरि बिथांमोनहा दिनै मेल मिटिंनि गेजेरजों गोबां बाथ्रा बिथांमोनहा प्रमिला रानी ब्रह्मनि सोमोन्दै प्रचार खालामगासिनो दं। जाय प्रचारनि गेजेरजों बिथांमोनहा नङैखौबो बुंदों बा नंगौखौबो दोनखुमानानै मेल मिटिंफ्राव जों बाथ्रा बुंनायखौ दिनै नुनो मोनदों। दिनै जोङो बुंनो गोनां बाथ्राया बिसोर दिनै प्रमिला रानी ब्रह्मखौ बिथांमोनहा बर'नि बिमा होननानै मेल मिटिंफ्राव दिनै बुंथिंगासिनो दङ। दा बे बिथाङा जे बर' जातिनि गमामायैनो बिमा नंमारगौना नंमारा बेनि फारसे जोंहा दिनै साननो गोनां होननानै आं सानदों। मानो होननानै बुङोब्ला दिनै सासे बिमानि आखुथाया मा बे आखुथाया दिनै प्रमिला रानी ब्रह्मनाव गैया होननानै आं दिनै बुंगोन। मानो होननानै बुङोब्ला सासे बिमाया गावनि फिसाफोरा जेला एना एनि जायो, नांलाय खमलाय जायो, बे एना एनि जानायखौ बिथांमोनखौ बुजायनानै बिथांमोनखौ खौसेयाव लाबोनाया सासे बिमानि दायित्व। आरो सासे बिमाया सोरबा फिसाया मोनजादों सोरबा फिसाया मोनजायाखै बेनि बागै साननांगौ बा नोजोर होनांगौआ सासे बिमानि दायित्व। दिनै गावनि फिसाखौ सोरखौबा माइगाब सोरखौबा जुजाय बासिनाय बे सासे बिमानि आखुथाय जानो हाया। जायनि थाखाय आं दिनै प्रमिला रानी ब्रह्म बिथांखौ बुंगोन बिथाङा बर' जातिनि मालाबाबो बिमा जानो हाया, बिथांखौ बर' जातिया बिमा होननानैबो गनायनाय नङा। मानो होननानै बुङोब्ला सासे बिमा जानांगौब्ला सासे बर' जातिनि बिमा जानांगौब्ला बिथाङा दिनै गावनि फिसाफोरनि सायाव सोरखौबा माइगाब जुजाय बासिनानै सोरबा हानजाया मोजां सोरबा हानजाया गाज्रि बे बाथ्राखौ बिथाङा बुंनाय नङामोन। दा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि खोथाखौ सानहरनांगोन जोङो। दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ हाजार हाजार बर'फोरा दिनै बर'नि फिफा बड'फा होननानै दिनै गनायदों। मानो गनायदों? गनायनायनि खारना बेनो जे मोनसे समाव बर'फ्रा जेला सेरखाय बेरखाय जाबाय, गावजों गाव एना एनि जाबाय, बे समाव बर'फोरखौ बोनथुमनानै खौसे खालामनानै आलादा रायजो बिनायाव बिथाङा मैखोमैनो बर' माहारिफोरखौ दिनै लाबोनो हादोंमोन। दिनै प्रमिला रानी ब्रह्मआ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि एखे सारियाव थानो हानाय, बिमा होनजालायनो हानाय बे गुना दिनै प्रमिला रानी ब्रह्मनाव गैया। जायनि थाखाय बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोनहाबो बेयाव साननो गोनां बाथ्रा दङ। दा बिथांमोनहाबो साननांगोन। राजनितिक लाबालाबनि थाखाय दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नामखौ बा बदनाम खालामनाय जाया आरो बेखौबो बिथांमोनहा नोजोर होनांगोन। दिनै आं बेखौ आरो बुंनो सानबावदों आरो बिथांमोनहा लोगोसे प्रमिला रानी ब्रह्मनि सोमोन्दै बुंगासिनो दङ जे बर' एमपिआ दिनै दख'ना गाननानै पार्लामेन्टआव गिबि खेबनि थाखाय बर' आइजोआ बाथ्रा बुंहैगोन होननानै। दा आं बेयाव साननो गोनां बाथ्राखौ आं बेखौसो सानदों। दिनै दख'ना गाननानैल' पार्लामेन्टआव थांनायानो जे जोंनि थांखि जानांगौ बे मालाबाबो जानो हाया। जोंहा दिनै बर' जातिया इसु दङ। दिनै आलादा रायजो बर'लेण्ड सोरजिनो थाखाय जोंहा दिनै दैदेनगिरि गैया। बे राफोद दैदेनगिरिखौसो जोंनो दिनै नांगौ होननानै जों दिनै पार्लामेन्टआव दैथायहरनो नागिरदों। दिनै प्रमिला रानी ब्रह्मनि सोमोन्दै बयबो मिथिगौ। बिथाङा हिन्दीबो मोजाङै बुंनो रोङा, इंराजिबो मोजाङै बुंनो रोङा। दिनै बर' भाषाजों लोगोसे बिथाङा हयथ' एसे एनै एसामिस बुंनो रोंगौ। जाय एसामिसनि गेजेरजों दिनै जोङो पार्लामेन्टआव खोथा बुंनानै जोंनि जिहेतु मोन्थाय, जोंनि जिहेतु अधिकार, जोंनि जिहेतु डिमान्ड बेखौ जोङो बुंहैनाया एसे लेकिं थानाय बायदिखौ जों दिनै नुनो मोनगोन। ओंखायनो जोङो प्रमिला रानी ब्रह्मखौ फैबाय थानाय जिहेतु इलेक्शन क'क्राझार जिल्लानि बिपिएफनि बिजाथि हिसाबै सायख'दोंब्लाबो जों दिनै बिथांखौ बर' माहारिया गनायनानै लानो हाथावा बा गनायनानै लानो हानाय नङा बेयो रोखा। आरो बिथांमोननि दैदेनगिरि बिथांमोनहाबो जोंजों जगाजगआव थाबाय थायो जे बिथांमोनहा प्रमिला रानी ब्रह्मनि अनगायै गुबुन केन्डिडेट बिथांमोनहाबो होजानो लुबैदोंमोन। जाय केन्डिडेट सासे राफोद केन्डिडेट जाथों होननानै बिथांमोनहाबो सानदोंमोन। नाथाय दिनै गुबुन केन्डिडेटखौ बिथांमोनहा नागिरनानै मोनाखै बा नागिरखायाखैखौनो दिनै बुंनांगोन। जायनि थाखाय दिनै प्रमिला रानी ब्रह्मखौ
प्रमिला रानी ब्रह्मनि मुङा दिनै BPF नि फारिलाइयाव फैदों। दा बेयाव जोङो साननांगोन दिनै BPF हानजाया गावसिनि दैदेनगिरि बिथांमोनहा गाहाय लेभेलाव बुंसोलायदों। दा बिथांमोननि माखासे दैदेनगिरिफोरनि खुगानिफ्रायबो जाय दैदेनगिरि बिथांमोना जोंजों अतप्रत सोमोन्दो दं, जाय जोंजों जगाजगआव थाबाय थायो, बिथांमोना जोंनि सिगाङाव बुंदों जे बिथांमोना देरहानो थाखाय इलेक्सनखौ गेलेयाखै। जास्ट गावसिनि सापर्टार बिथांमोना जाहाथे सेरखाय बेरखाय जाया, फैबाय थानाय जिहेतु BTC इलेक्सन, बे BTC इलेक्सनाव बिथांमोना जाहाथे सरकार दाफिननो हायो, बे उद्देश्य लानानैल' बिथांमोना गेलेदों होननानै बिथांमोननि दैदेनगिरि बिथांमोना जोंनि सिगाङाव बुंदों। आरो गोबां बिथांमोननि दैदेनगिरिफोरा बुंबावदों जे बर' जाति हिसाबै 80% बर'फ्रानो दिनै जों मुभमेन्ट दोलोजों दं होननानैबो बिथांमोना स्वीकार जायो आरो जोंनि सिगाङाव बिथांमोना बुङो। दिनै बर' जाति हिसाबै 20%ल' बर'फोरा दिनै BPF हानजाजों दङ होननानै बिथांमोना गावसिनि खुगाजोंनो बुङो। आरो दिनै आङो जोबथारनायाव बेखौल' बुंनो सानबावदों, दिनै प्रमिला रानी ब्रह्मआ गोबाव सम मिनिस्टार जाबोबाय। कंग्रेसनि दिनावबो बिथाङा मिनिस्टार जादों, BJPनि दिनावबो बिथाङा गोबाव सम मिनिस्टार जाबाय। दा बिथांमोननि आखायाव गोबां गोहो दंमोन, जाय गोहोनि गेजेरजों दिनै बर' लाइमोनफ्रा जे बेकार समस्यायाव दङ, दिनै बर' लाइमोनफ्रा लेखा फरा BA पास जानानै MA पास जानानै दिनै बेकार समस्यायाव गोलैनानै दं। बिथांमोनहा खामानि मावनो हानाय जग्यता व्यक्तिबो दिनै जायाखै आरो साख्रि बाख्रिफोरखौबो बिथांमोनहा दिनै नागिरनानै मोनाखै। दा बेनि फारसेबो बिथाङा गाव मिनिस्टार जानानै थानाय समाव बर' लाइमोनफोरनि थाखाय, बर'ल' नङा जोंनि ट्राइबेल माहारिनि थाखाय बिथाङा जेबोखौनो मावाखै होननानै दिनै आं बुंगोन। बिथाङा आथिखालाव WPTनिबो मिनिस्टार जानानै दङ, BCनिबो मिनिस्टार जानानै बिथाङा दं। दा WPTआ मा, BCआ मा, बेखौनो बिथाङा मिथिगोन ना मिथिया, आं बिथांनि सायाव सन्देह दं होननानैसो आं दिनै बुंगोन। मानो होननानै बुङोब्ला बिथाङा दिनै ट्राइबेल माहारिनि डेभेलपमेन्टनि थाखाय, बेकवार्ड क्लासनि डेभेलपमेन्टनि थाखाय जे खामानिखौ मावनांगौमोन, बिथाङा दिनै मावनायखौ जों दिनै नुनो मोनाखै। आरो जाय बिथांनि सायाव जोङो आसाम गभर्नमेन्टआव थानानै जाय बिथाङा मिनिस्टार जानाय समावबो जों जेबो बिथांनिफ्राय आसा खालामनो हायाखै, बेबायदि बिथांखौ जोङो पार्लामेन्टआव दैथायहरनानै जे जों बिथांनि सायाव माबा मोनसे बर' जातिया आसा खालामनो हायो, बे मालाबाबो जानो हाया। दा बेनिखायनो आङो बयनिसिमबो खावलायनो सानदों, दिनै सोरबा BPF खालामदों खालामबाय था, सोरबा कंग्रेस खालामदों खालामबाय था, सोरबा BJP खालामदों खालामबाय था। दिनै बर' जातिया अलखदाव गोलैनाय समाव सासे MP नांथारगौ हिसाबै जायखि दल संगठनावनो थाया मानो खनसेनि थाखाय उर्खावगोरा ब्रह्म, जाय उर्खावगोरा ब्रह्मआ दिनै बर' जातिनि थाखाय एसेम्ब्लियाव बाथ्रा बुंहैगोन, जोंनि जिहेतु इसुनि बाथ्रा बुंहैगोन, बेबायदि बिजाथिखौ दोलो बासिया जासे उर्खावगोरा ब्रह्मनो जाहाथे भट होनानै बिथांखौ देरहाहरो, बिनि थाखाय बयनिसिमबो गुरै खावलायनाय थाबाय। गोजोन्थों।